खुलुमबाय जोङो बड'फा युथ क्लाबनि दैदेननायाव फैगौ नैबे अक्ट'बर दाननिनो 21 अक्ट' खालि जोङो अपेनिं खेलखौ जागायनो सानदों। जोङो बेवहाय गासै जोङो मोन 16 जे हानजाफोर गेलेग्रा हानजा बिसोरखौ जोङो मादों हांख्रायदों आरो बिथांमोना अलरेडि जोंजों जुगाजुगाव थाबाय आरो जाजोब्बाय। बेनिफ्राय जों देग्लायनि नैबे खेलखौ होनो लानाया जाहैदों जोंहा रुंसारि अदेबाला गयारि आरो बेनिफ्राय फुइला माने बसुमतारी बे सानैनि मुङै जोङो गोसोखांनानै बे खेलखौ होनाय जागोन आरो बे खेला जाहैबाय नक आउट पद्धतियाव जागोन आरो जोङो जाय बिथांमोनहा जोंनि बे फिल्डआव अर्थात बे बड'फा युथ क्लाबनि दैदेननायाव जोंनि बे जयफुख्रि मिनि स्टेडियामाव गेलेनो फैगोन जों बिथांमोनखौ जोङो माने हांख्रायदों। बिथांमोनहा माने जोबोद गोसो गुदुं जानानै गेलेफैगोन आरो मोजाङै गेलेनानै बेखौ जाफुंसार होनायाव मदद आरो हेफाजाब होगोन। ओरैनो बड'फा युथ क्लाबनि सिङाव जोङो बेनो गिबि खेब जागोन। सिगां जोंनि एबसुनि आन्डार 13खौ बेवहाय गेलेहोनाय जादोंमोन, खिन्थु दा जोङो बड'फा युथ क्लाबनि सिङाव बेनो फार्स्ट जागोन आरो जोङो गिबि खेबाव जोङो अपेनिं जिथुनाखि 21 अक्ट'आव जागोन जों बेखौ जों टिकेट लानाय नङा आरो सेकेन्ड राउन्ड जोङो क्वार्टार फाइनाल बेखौ जों लाया। जों साननो माने सेमि फाइनाल आरो फाइनाल बेखौ जोङो माने टिकेट सिस्टेम बानायगोन। बेखायनो जोङो रायजो राजाफोरखौ खावलायनो नागिरदों जे बेयो जोंनि थाखाय मोनसे जोबोद माने गिदिर मोनसे हाबाफारि। बयबो जोंनि नैबे जानो गोनां जिथुनाखि फुटबल बादायनाय बे बादायनायाव बयबो लैहोर लैहोर फैनानै नायफैगोन बेखौ जों मिजिंथिदों।